हेलो लोगोफोर, नोंथांमोनखौ नायजाय यूट्यूब चेनेलाव फिन खेबसे बरायफिननाय जाबाय। लोगोफोर, दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव आथोन बिगियाननि टप 10 सोंनाय फिननाय कुइसन एन्सार लाना फैलायबाय। जुदि नोंथांमोना बैफोर कुइसननि एन्सारखौ 10 सेकेन्डनि गेजेराव हायोब्ला कमेन्ट खालामना खिन्थाब्लानो जाबाय आरो नोंथांमोननो जोबनायाव जेनेरेल नलेजनि थाखाय मोनसे कुइसन सोंनाय जागोन। नोंथांमोननो 10 सेकेन्डनि समय होनाय जागोन। बै जेनेरेल नलेजनि एन्सारखौ नोंथांमोना कमेन्ट खालामनानै खिन्थाब्लानो जाबाय। फैदो बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ जागायदिनि। कुइसन नम्बर 1 आव दं, हिन्जावफोरा मानि थाखाय आथोन गेलेनाय समाव बांसिन फेन्दा फुवारना होनो नागिरो? बेनि एन्सारा जागोन आथोन गेलेनायाव गावखौ हगारना होना बांसिन गोजोननाय लानो थाखाय। कुइसन नम्बर 2 आव दं, माबादि सिख्लाफ्रा 1% बो सेंग्राफोरखौ फोथाया? बेनि एन्सारा जागोन जाय सिख्लाया सोरखौबा थार मोजां मोननानै फोथायखेबस' खालामजायो बिसोर सेंग्राफोरनि सायाव फोथायनाय थाया। कुइसन नम्बर 3 आव दं, जुलि जानाय हिन्जावखौ धोरोमसुलि आरो फिसाय अनसुलि होनना बोरै सिनायनो हायो? बेनि एन्सारा जागोन जाय हिन्जावा सिन्दुर लायो आरो गोदोनायाव जेब्लायबो मंगल सूत्र गानबाय थायो। जेरावनो मेरावनो सानफ्रामबो बेरायै हाबा हुखा मावनो बायै हिन्जावखौ नायनानै सिनायनो हायो। कुइसन नम्बर 4 आव दं, माबादि हौवा हिन्जावनि संसार जानायखौ बयनिख्रुइ साबसिन जरा होननाय जायो? बेनि एन्सारा जागोन जाय हिन्जावा बांद्राय बाथ्रा रायज्लायो आरो जाय हौवाया जोबोद खम बाथ्रा रायज्लायो बिसोरनि जराखौ बयनिख्रुइ साबसिन बुङो। कुइसन नम्बर 5 आव दं, हिन्जावखौ सैथो मोजां मोनो ना मोना माबोरै मोन्थिनो हायो? बेनि एन्सारा जागोन जाय हिन्जावा जेब्लायबो हौवाखौ थुलुंगा होयो, खामानियाव हेफाजाब खालामो, जेब्लायबो हौवानि खोथा मानियो बिसोरखौ सैथो मोजां मोनो होनना मोन्थिनाय जायो। कुइसन नम्बर 6 आव दं, 35 बोसोर बैसोनि हिन्जावा आथोन गेलेब्ला मा खालामजानो लुबैयो? बेनि एन्सारा जागोन आथोन गेलेब्ला गावनि आहार थायनायखौ स्वबlu जानो लुबैयो। कुइसन नम्बर 7 आव दं, हिन्जावफोरा गासिबो एखे समान आथोन लुबैयो नामा? बेनि एन्सारा जागोन गासैबो समान लुगैया। जात लानानै खम बारा लुगैनाय, मोजां मोननाय मोनि थायो। कुइसन नम्बर 8 आव दं, आथोनखौ स्वबlu होयोब्ला मा मुलाम्फा जायो? बेनि एन्सारा जागोन लहा बायदि गरम जागोन आरो गान्थियाव गुफुर ओंखारनाया खारगोन। कुइसन नम्बर 9 आव दं, जुदि सोरजोंबा थानानै बिजोंनो बांसिन सम थांहोयोब्ला मा जायो? बेनि एन्सारा जागोन बिनि हुदा आरो थानाय जानाय गाननाय जोमनाय गासैखौबो नुनानै गावबो सोलिनाय जालाङो, बिनि आखुखौ लायो। कुइसन नम्बर 10 आव दं, सिख्लाफोरा मा समाव आसि सोना दाखयो? बेनि एन्सारा जागोन जेब्ला बाथरुमाव दुगैनाय समाव, गावनि आथोनाव आसि सोना दाखयो आरो जेब्ला न'आव हारसिं थानाय समाव। जोबोद आसरित नङाना लोगोफोर, दिनै आं नोंथांमोननाव मोनसे जेनेरेल नलेज कुइसन सोंनाय जागोन। नोंथांमोना बे कुइसनखौ गुगोलाव सार्च खालामालासिनो 10 सेकेन्डनि गेजेराव फिननायखौ कमेन्ट खालामना खिन्थाब्लानो जाबाय। लोगोफोर, सोंलुआ बेनो, जोंनि भारत हादरनि सुबुं अनजिमाया दिनैसिम बेसेबां दं? नोंथांनि टाइमा स्टार्ट जाबाय। दानिया आं एन्सारखौ खिन्थानोसै। लोगोफोर, 130 कौटिनिफ्राय फैनानै दिनैनि दिनाव
140 कौटिनिबो बांसिन सुबुं अनजिमा दं जोंनि भारत हादराव। लोगोफोर, दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन। जुदि नोंथांमोना भिडिअखौ नायनानै इन्टारेस्टिं मोनदोंबा, मोजां मोनदोंबा अन्नानै लाइक खालाम आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। बिदिनो आथोन बिगियाननि भिडिअ नायनो थाखाय खाथियावनो थानाय बेल आइकनखौ अल थुना लाबानो जाबाय, जाहाथे गोदान भिडिअ लाबोबा नोंथांमोननिसिम सौहैयो।